गावनि सरकार गैयाब्लाबो जिरायनानै थानायखौ नुवाखै बिपिएफ दोलोनि माखासे एमएलए एमसिएलए बिथांमोनखौ। बिपिएफ दोलोनि एमएलए सरन बर' बिथांनि गोख्रों नोजोराव दिनै आबुं महर मोनदों रायजो राजानि गंसे गोनांथार दालां। रायजो राजानि लुबैनाय बादि बिपिएफ दोलोनि एमएलए सरन बर' बिथाङा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबादआव 2 नं रांगाफारि आरो रौतानि गेजेराव थानाय दैमायाव गंसे आरसीसी दालांखौ आबुङै लुफुंना होबाय आरो आबुङै महर मोननाय बे दालांखौनो दिनै बेखेवनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला दैमायाव दालां गैयैनि जाउनाव बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना हान्था मेला बायदि थांलाय फैलाय खालामनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायोमोन। नाथाय दिनै बिपिएफ दोलोनि एमएलए सरन बर' बिथांनि अननायाव बे ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरा गाव गावनि जिउ खुंनाय बायदि हान्था मेला खालामनायाव सुबिदा जानानै फैबाय। दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लाना गोदानै लुफुंजानाय दालांखौ बेखेवनानै होफैयो बिपिएफ दोलोनि एमएलए सरन बर' बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो बिपिएफ दोलोनि एमसिएलए प्रेस मुसाहारि बिथां आरो ओनसोलनि रायजो राजाफोर। मोनसे गोजोनथाव खौरां केडी प्रडाक्शननि दिहुननायाव राजकुमार ब्रह्मजों बिथोन होजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअ'आ सौफैगासिनो दं। केडी प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव साननैसो उनावनो नोंथांमोना बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिनय खुंगुर दैमारि, नयन बरगयारि, पूर्णिमा बसुमतारी आरो बर' सावथुननि मुंदांखा फेस्ला फाव खालामग्रा दांखोलोदो बिथांमोननि मिलौदो गारांजों रोजाबजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअ'खौ नुनो मोनसिगोन। बे मेथाइखौनो लिरदों आरो मेथाइआव देंखो होदों राजकुमार ब्रह्म बिथाङा। बे मिउजिक भिडिअ'खौ बिथांमोना फैगौ 10 एप्रिल खालि बेलासिनिनो 5 रिंगासोआव हगारनाय जासिगोन। गोजोनथाव खौरां, नोंथाङा देग्लायनि बैसागु बोथोराव बर' हारिनि हारिमुनि गोदान गोदान आगर एरनायनि दख'ना गाननो लुगैदोंना? नोंथाङा जिंगा दासि। बर' हारिनि हारिमुनि बायदि आगरनि दख'ना गाननो मोजां मोनग्रा आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं जोंलारि दख'ना गला। बे गलाया क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खोदोमतला सोरांफुरियाव दं, जेराव नोंथाङा मोननो हागोन गुबुन गुबुन रोखोम आगरनि दख'ना, जेरै आगर गुबै, आर'नाइ, फारौ मेगन, दावराइ मोख्रेब, बिदन माथा, बिदन आगर, जिं आगर, इन्दि जि आरो मुगा बायदि बायदि। गावखौ समायहोनो गोसो जानाय आइजो एबा गाननो गोसो गुदुं जानाय आइजोफोरा 9365598157 आरो 9365582232 बे जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हानजानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।